दिनै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल उदालगुरि जिल्लानि बानजायनायावहाय उदालगुरियाव जों मोनसे गोजोननाय आरो जौगानायनि जोङो दिनै रेलि मोनसे खालामदों। मूल खोथाया जाबाय मा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु एनडिएफबि बर'नि संगठनफोर ज' लोगो लानानै जेला सुक्ति जायो। सुक्तिनि उनावहाय बे ओनसोलाव सान्थि फैबाय। रायजोफ्रा दिनैहाय गोजोननाय मोनबाय। बिनि उनाव सरकाराबो सोलायबाय। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसि सरकार सोलिगासिनो दङ। बिथांनि दैदेननायाव जौगानायनि खामानिया जागासिनो दङ। जोंनि ओनसोलाव गोबां जाथि जनसनि गेजेराव भुल बुजि दङमोन, बेबो दिनै जोबनानै फैबाय। बर' राजनिति बेबो जोबनानै फैबाय। दा गोजोन जाजोब्बाय आरो जौगानायनि खामानिया दिनै जागासिनो दङ। दा गतिके गोजोना जोंनि ओनसोलाव सुक्तिनि उनावनो जानानै फैदों। दिनै बोसोरथाम जाबाय। बे बुब्लियाव जों ओंखायनो गोजोननाय मोन्दों गोरबोआव आरो जौगानायाबो जिथु जागासिनो दङ। बे बाथ्राखौ जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो जयैनो जोङो हान्जानिफ्राय दिनैहाय जों बे रेलिखौ खालामनाय जादों आरो खोब मोजां। दिनै हाजार हाजार रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बे रेलियाव ओंखारबोदों, गोजोननाय फोरमायदों। बेनि थाखाय आं गासैबो बिटिआर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ आं पार्सनेलबो साबायखर बावो। गुबुन जिल्लाफोराव बेबायदि हानजा सुरनायखौ लागोन। बे जोंनि कन्टिनिउआस मोनसे प्रसेस। जोंनि गोजोननायखौ जिहेथु जोङो गोजोननाय मोन्दों, बे गोरबोनि बाथ्राखौ रायजो राजानो जों फोरमायगोन। रायजोफ्राबो बहाय बाहागो लादों। मोनफ्रोमबो जिल्लायाव बे कन्टिनिउआस प्रसेसै थांबाय थागोन आरो बे रोखोमैनो जोङो मोनसे गोजोन थासारिखौ आरोबाव जों गायसनलांबाय थागोन। बेराफारसेथिं बिपिएफआबो गोजोन थासारिजों हानजा सुरनाय हाबाफारिजों सुबुं गौमाबो लानानै गोबां इउपिपिएल बोलोखौ सोंखारिदों। मा बुंगोन बेनि सायाव? बिथांमोना अखा हाखांनानै खफ्रि हमदों। अखा बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ, अखा हाखांनानै खफ्रि हमनाय। बिपिएफआ अखा हाखांनानै खफ्रि हमगासिनो दङ। सान्थिया सुक्तिनि उनाव बेवहाय जाखांबाय। 3 बोसोर जाबाय दिनैहाय। 3 बोसोराव रायजोफ्रा सान्थि मोनबाय। दिनै जौगानाय जाबाय, गोदान सरकार फैबाय। जोंनि गेजेराव बुलाय सोलाय गैला। बयबो जाथि जनगोष्ठी दिनैहाय अनलायनाय फैबाय। दिनैसो 3 बोसोरनि उनावसो बिथांमोना दिनै जुदि सान्थिनि रेलि जुदि खालामोबा बिथांमोननि सिन्ताखौ नोंथाङा बुजिदो। दिनै खिन्थु जोङो गोजोना जों माब्लाबा मोनखांबाय सान्थिया, खिन्थु जों बेखौ गोजोननाय लानानै जौगानायखौ जों रायजो राजा फोरमायनो थाखाय जोङो गोजोननाय आरो जौगानाय बे बाथ्राखौ लानानै जोङो सान्थि रेलिखौ खालामनानै बे रेलिखौ जों खालामबाय थानाय जादों। बिथांमोना जेखि बुङा मानो बिथांमोना गोजावदों। बिथांमोननि एजेन्डाया भुल। दिनैनि तारिखाव जौगानायनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ। रायजो राजाफोरनि माने सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि मोननायनि बाथ्रा बुंनांगौ। खेतियकफोरनि बाथ्रा बुंनांगौ। शिक्षा दीक्षानि बाथ्रा बुंनांगौ। नाथाय बिथांमोना दिनै सान्थिखौसो नागिरनानै फैदों, जेरावनाखि सान्थिया जाखांखाबाय। बिथांमोननि एजेन्डाया भुल। सार माखासे बिदिनो बिपिएफ दोलोफ्रा इउपिपिएल हान्जाखौ 17 घन्टा आबसुफोरजों सन्देरफानानै गोबां बिदिनो खोथा बुंबाय थादों। इउपिपिएलआ आबसुफोरखौसो सलायबाय थायो होनना बुंदों। बेनि बेलायाव सारा मा बुङो? बे राजनिति दं बहाय। बिथाङा सानदों मा इउपिपिएलखौ एबसुजों लागायबा बर'फ्रा भट होनाय नङा। बे परिबेसा दिनै गैला। बिथांमोना सानदों आरो ओंखायनो बिथांमोननि जे एजेन्डा बे भुल। जे समाव जौगानाय मोनबाय, सान्थिया जाखांबाय, बेनि उनावसो सान्थि नांगौ होननानै बुंनाया मिनिंलेस। आरो दिनैहाय बिथांमोना सानदों नामा जे एबसुखौ रायबा गुबुनफ्रा भट होनाय नङा, एबसु माने इउपिपिएलजों लगायोबा गुबुना भट होनाय नङा सानदों नामा? बे परिबेसा गैला। गतिके बेबो भुल। बिथांमोना भुल खोथाखौ बुंगासिनो दङ आरो बे भुल खोथाखौ लानानै बिथांमोना दिनै रायजोनि गेजेराव फैदों। गतिके बिथांमोना दिनै जोबस्रांनायनि लामायाव आरो बिपिएफआ खुनु दिन बे ओनसोलाव माने खुनु सासन खालामनो हानाय क्षमता थानाय नंला।